बिक्रमआ सोर बेखौ नोंथांमोनाबो मिथिगौ। गतिके बिक्रम बुंनायजों बिटिसिनि राजनितिकआ गिदिंगोन, बिक्रम बुंनायजों जोंनि बिटिसिनि बिभिन्न जाति गस्थिनि समस्या जोबगोन नामा? बिक्रमआ माबायदि राजनिति खालामदों आंथ' बेखौ राजनितिकआव नुफेराखै। बेथ' जोंनि बिपिएफनि नेताबो नङामोन। आं जि समसिम बिपिएफआव दङमोन बे बिपिएफनि नेताबो नङामोन। आं डिस्ट्रिक्टआवबो गैया होननानै मिथिगौ आङो। सेन्ट्रेलावथ' गैखाया, डिस्ट्रिक्टआवबो गैया होननानै मिथिगौमोन आङो। आसलथे बिक्रमआ सोरमोन? बिक्रम दैमारिया सोरमोन? दिनैहाय खाम्फा बरगयारि बिथाङा सिनायलायो आसलथे बिक्रमआ सोर आरो मा मावो आरो बिक्रमआ माब्लानिफ्राय बिपिएफनि खामानि मावा। आसलथे बिक्रमआ सोर नङा होमबा लोगो नोंथांमोन? दा दिनैहाय बिक्रम दैमारिखौहाय सिनायै जाफ्लादों बा मेगन खाना जाफ्लादों बा मिथियै जाफ्लादों बा बिपिएफनि खामानि मावग्रा नङै बुंफ्लादों। दा बेबायदि नुयै सिनायै खोनायै आरो बिपिएफनि नङै बेफोरबायदि बाथ्रा बुंलांनानै नैबे जोंहा खाम्फा बरगयारि सारा दिनैहाय मा रायजो राजानि सिगाङाव मा थगायनो सानदों नङा होमबा लोगो नोंथांमोन? दा दिनै जोंहा बे साननो गोनां। दा दिनैहाय बुंदों जोंहा बिक्रम दैमारिया सोर आरो बिक्रम दैमारिखौथ' आं सिनाया बेफोरबायदि खोथा होनो आरोखि ना जोंहा बे खाम्फा बरगयारि बिथाङा। दा खाम्फा बरगयारि बिथां सारा जोंहा दिनै बिक्रम दैमारिखौहाय सिनायैनि जाहोना मा जाखो आरो बिक्रम दैमारिखौहाय दिनैहाय सोर बुंफ्लानाया माबोरै जाखो नङा होमबा नोंथांमोन? आसरित। दा नोंथांमोना नैबे ससे क्लिप्स भिडिअखौ नायनानै ला अब्ला बिक्रम दैमारिया सोरमार आरो बिपिएफनि सोरनि थाखाय हाजासे गावनि न'खरनि मावनाय दांनाय माखासे जानाय लोंनाय गासिखौबो बावगारनानै जोंहा बे बिक्रम दैमारि सारा सोरनि थाखाय खामानि मावदों बै समावहाय नोंथांमोना नैबे ससे क्लिप्स भिडिअखौ नायनानै लाग्रो, बिनि उनावहाय सावरायगोन। আমি বিদেশি ভাষা লাগিলে আমার বেপার বাণিজ্য ঠিক হবে লাগিব কারণ সমুদ্রে বাইরের নতুন টিকার আনে বাইরের বিবাহ আনে বাইরের শীত ভোগ আনে বাইরের ইচ্ছা আনে বাইরের আনে বিদেশের দ্বারা সমুদ্র করে সমর্থন করে ইতিহাস আমি কি করি সমুদ্রে বাইরে উচ্ছেদ করবে লাগিব বিদেশি ভাষায় সমুদ্র হাতে বিদেশি ভাষায় दा नोंथांमोना नुबाय नङा होमबा लोगो नोंथांमोन? दा जोंहा बिक्रम दैमारिया सोरमार नङा होमबा लोगो नोंथांमोन? आरो जोंहा बिक्रम दैमारिया सोरनि थाखाय थोजासे हाजासे गावनि नङा होमबा लोगो नोंथांमोन खस्थ' जारलाखौ बा गावनि न'खरनि माखासे एंगार हायै बायदिसिना गोबांथार न'खराव माबाफोर जाहोन थायो नङा होमबा लोगो नोंथांमोन? दा दिनैहाय बेखौहाय थैहाब थांहाब न'खरनि माखासे खामानिखौ गारनानै दिनै जोंहा बे बिक्रम दैमारि सारा सोरनि थाखाय खामानि मावदोंमोन होनबा जोंहा बै थांनाय एमपि इलेक्सनाव होनबा लोगो नोंथांमोन? दा बेवहाय जोंहा बे सार खाम्फा बरगयारिनि थाखायनो जोंहा दिनै बे बिथाङा बै समाव एमपि इलेक्सन समावहाय थोजासे खामानि मावदोंमोन आरो रायजो राजानावहाय खुथार गावनि गारामा रानखांलायनाय हब्रानानैहाय बे खाम्फा सारखौहाय देरहाहोनो थाखाय बे बिथाङा रायजो राजाखौहाय खावलायदों खाम्फा बरगयारिनो भट होनो थाखाय आरो बिपिएफनि भट होनो थाखाय नङा होमबा लोगो नोंथांमोन? दा नोंथांमोना बे ससे क्लिप भिडिअखौ नुनानै बुजिखाबाय जानांगौ। दा दिनैहाय खाम्फा बरगयारिनि थाखाय थैहाब थांहाब खामानि मावनायावबो बिक्रम दैमारियाखौ दिनैहाय बेफोरबायदि खोथा बुङोबा बेसे दुखुनांथाव नङा होमबा लोगो नोंथांमोन? दिनै जोंहा बेफोरबायदि बुंजायोब्ला जोंहा दिनै बिक्रम दैमारि सारासो बुजिसिगौ नङा होमबा लोगो नोंथांमोन? दा दिनैहाय गावदि बै समावहाय देरहानो गोनांमोन नङा होमबा लोगो नोंथांमोन एमपि इलेक्सनावहाय बेवहाय गावदि देरहानो थांगासिनोमोन। दा बेवहायदि बेसेबां भट नङा होमबा लोगो नोंथांमोन भटार्स मेनेज खालामना होदों बा रायजो राजाखौहाय भट होदों नङा होमबा लोगो नोंथांमोन? दा दिनैहाय हब्रा खोथा बुंनानै दिनैहाय बिपिएफनि जानानै बा गावनि खाम्फा बरगयारिनि जानानै खामानि मावदोंमोन। दा दिनैहाय बे बिक्रम दैमारि सारखौहाय सिनायै जाफ्लानाया बेसेबां दुखु गोनां जोंहा नैबे खाम्फा बरगयारिया। दा जोङो बेफोरबायदि मानसिखौ जोङो मा बुंनांगौ नङा होमबा नोंथांमोन? दा दिनै मानो बावजोबखो? राजनितिकनि मानसिया बिदिसो नामा? जेब्ला गादियाव जिरायनो मोनो अब्ला गावनि बिदा फंबाय बिमा बिफा सिनायनो रोङै जायो होननाया बेनो नामा नङा होमबा लोगो नोंथांमोन? दिनैहाय गादियाव आगान होनो मोननाय लोगो लोगो बा आगान होनो हानाय लोगो लोगो नङा होमबा जोङो बिदिसो बुंनो गोनां जायो। बेफोरबायदि दिनै सिनायै बेफोरबायदि खोथा बुंफ्लायोबा नङा होमबा नोंथांमोन?
एसेबां माने खस्थ' खालामदोंमोन गावनि थाखायनो गावखौ एमपि दैथायहरनो खामानि मावदोंमोन। दा दिनैहाय बे समावबो दिनैहाय इउपिपिएल सरकाराव जगदान जानाय लोगो लोगो दिनै बिक्रम दैमारिखौहाय सिनायि जाफ्लाबावबाय। सिनायिखौ बुंमोन ना आं सिनायो होननानै उमुगा बिपिएफनि बा आंनिनो थांनाय समाव एमपि इलेक्सनाव गोबांथार खामानि मावदोंमोन बेफोरबायदि खोथाखौ बुंना। मानोना दिनैहाय मेगन खाना जाफ्लानानै नुयि जाफ्लानानै दिनै बिक्रमा सोर होननाय नङा होमबा नोंथांमोन, बे आसरित खोथा। दा दिनै बेफोरबायदि बुङोब्ला जोङो रायजो राजाया बागदावो, मिनिनो ओंखारो, लाजिनाय मोनो। दिनै बेफोरबायदि रायजो राजाखौहाय मेगन गुन'जोब मानसिफोरखौहाय बेफोरबायदि मेगन खाना बायदि खालामनानै बिक्रमा सोर होनलाबायनायखौ सोर बिसास जानांगौ नङा होमबा नोंथांमोन। दा जोंहा बे साननो गोनां। दा बेनिखायनो आं बुंदों जोङो बेफोरबायदि थगायसुला सरखार आरो बेफोरबायदि जोंथ' बुजिजोबखाबाय, दानो मोनफा मोनफा आलदा आलदा खोथा बुङो। बिक्रम दैमारिखौनो सिनायि जाफ्लायबावबाय जोंना खाम्फा सारा इउपिपिएलआव जगदान जानानै, बे आरोखि ना लोगोनथारमोन। बेनिखायनो जोङो सोर राजनितिक हान्जाखौ जों फोथायनो नङा होमबा लोगोफोर। बेनिखायनो जोङो एबार फैगौ बिटिसि इलेक्सनाव सानै हयै गावनि बेसेन गोसा भटखौ बा भटार्सखौहाय नस्थ' खालामनो नाङा। जाय रायजो राजानि खामानि मावगोन, जाय हारिनि मोजां खामानि मावगोन, जाय जोंनि बिटिसिखौ डेभेलप खालामनो खामानि मावगोन, जों बेफोरबायदि हान्जाखौसो नायनानै जोङो गावनि बेसेन गोसा भटखौ होनो नांगोन दे रायजो राजानो। दा आंनि दिनै बिजिर लाबोनाय बेखिनियानो लोगोफोर। बाय बाय।